Bubagra long live, Diplomata long live, Bubagraki, Bubagraki. Komsa sikari BJP wa sukti ke mangla jong abono social media ni bising tei sakai nam batal koina hai heavy netri boro thangka Maharashtra short figure ni bagai nuklia mana kaimalia bodaga taba khajak boro o bhai sai tongnai ro boro thangka ta Vikas Debarmani serial fight dongo Bipin Debarmani serial fight dongo Revati Mohan Tripuranani serial fight dongo even tamoinai Shanti Bazar assembly constituency ni MLA ni songrong ni serial fight dongo kauburu diman kauburu ba jotono diman khaibele Maharashtra kin mana dekhai kauburu diman khaiden tamu no kauburu pass na khair jaka assembly nu Devon nagori bai ni kauburu sanai riang ro busuk seimanai tong taklai bisibai bisibaromoi Tipramotha Foundation de palailai tongo hastini kereng thaini amchai rogo abai khaino dolai hangkor ambacha uponogor hatiwo bo Tipramothani Foundation de palai jakha o pandawo narwayangui manjaka ambasha block committee vice president yakhaiba ambasha subzonal committee chairman boromgonang kosarai riang Kathalbari VC chairman boromgonang Khostojoi riang YTF Khulai Champawar vice president boromgonang Omiyomok akosong tei Tipramothani party habonok bo fita rawi phiyogoi jakha kosarai riang bai Omiyomok ni yaktei তিনি মাই নরক যে ফাউন্ডেশন দে বিশি বছর মই নরা পলাই যেত তিনি social media takukno belaino paifleya hambai তিনি cheu Tipramotha Foundation de 2021 ni 5 tarik February ni simi তিনি 2026 5 tarik February bisi baromoi chung o foundation den palau tongo totha 5 tomo जों आबनो पालक थाने जों हार जागावो दिनै 47 आम्बासा नि बिसिंगो जेता तिने एलाका खबजाकनाय जागावो सुदुरो हानसवाइरि आं बाजाराव अथवा उपनगर हातियाव सिमिया दिनै बागमारा हाति हाय दिनै आयां दियलसरा हाय विभिन्न जागाव दिनै जों दिनै पार्टी Tipramothani फाउंडेशन देनो पालायलाय दङ कठर चिकन उंमानो फाउंडेशन दे पालकमानि जों आरोनि बिसिङावनो जों साइमानो दिनै जों और फाउंडेशन देनि परेव जों ताइसा हायनोहाय जों पार्टी ऑफिस तथा निर्वाचन ऑफिस जों उद्बोधन खायलायनानै थां दङ आरो बिसिङाव जों साना नायो सेराय खायै ओ सिचुएशनाव जों विभिन्न राजनीति बदलनि खुबो जों खोनावो एडिसि 6 शिड्यूल एरियाव 28टा सीटनो 28टा दखल खायमानि परे 30टा से खायनाय ओ बाहिरक जों विभिन्न नेतानि खुबै खोनावो जों अभाय अबास्तव कखनो जों खुन्जुओ तन्या किनि Tipramothani नाहारमनो श्री महाराज प्रदुत किशु चाइनिज बिनि वानसुकमं बिनि आइडियोलॉजी बाय तिनि मत पार्टी Tipramotha चलेवो ताइ आदार पार्सननि डिसिजन बाय चलेया जों नुगो सेराय खाय जों सानानि मचुगो त्रिपुराव बीजेपी सरकार जेता 2018 चलो पाल्टाइनि मुङै फाइमानि बिसिंतियो जों सुदु नुगो ताताल एकदम टोटली फेक काउ साय राज्यबासिनि बरकनो आशा सिरि दङ राज्यबासिनि बरक रक साइमानो जे फाइनाय एडिसि चंमारिनो ताइसा हायनोहाय महाराष्ट्रनि जेता बदल Tipramothano कप्लाय खायनानि बागै आप्रान चेष्टा खाय दङ जों आबा आशा बिसास पाब्लिक नि थानिबो आशा बिसास जों आरो तिनि एडिसिनि एमडिसि इएम करिफनो तिनि 47 आम्बासा तथा गंगानगर 8 नं गंगानगरनि एरियाव जों जा मानसाक तिनि लोकेल रक तिनि फाइमानजा फाइनाय तिनि हस्टेज एरियां काथलबारि बिसि चेयारमैन मनिटरिंग कमिटी ताइ तिनि यूथनि 10 कुलाय चैम्पियननि ब्लॉक कमिटीनि वाइस प्रेसिडेंट तिनि बाइगना आमी एमक ताइ तिनि अरो तिनि रिजनल कमिटीनि चेयरपर्सन प्रेसिडेंट आनि छुटुबाइनो किबा चंद्र रियां ताइबो ताइसा ओको तामनाय काथलबारि बिसिनिबो बाइस चेयरमैन ताइ तिनि विभिन्न वारियर रक कैसा खां बुमुं सालिया TWF YTF जत्तनो तिनि अर खाबाकसा खुबाकसा ताबुबो महाराष्ट्र लगेरिना नि तियारं दंगो लगेरिबो थांनाय थयासाक चबा खाय थांनाय ओइ जे तिनि तिप्रासा रक चनो ताबु किसु नेता रक तामहनिसा केबो साव तावबुकुर खुबते खुब खिबनाय केबो साव नेता साव रियां खाय शरणार्थी से पाइमुं कुरुय केबो साव रोमान स्क्रिप्ट ताबुक जों सबसे तिनि प्रॉब्लेम
চিনি ত্রিপ্রাসা 19 দফা 20 দফা জাতিनि प्रॉब्लेम खाय रोमान स्क्रिप्ट जेता ताबुक फाइनाय मार्च एप्रिल आरो माध्यमिक उच्च माध्यमिकनि एग्जाम चलेनाय आरो जों फां फां खेनुगो पट पटिकारो सैजाब श्री डॉक्टर मानिक साने दागे मंबाय जेता रोमान स्क्रिप्ट चिनि पाउथायनो रोमान स्क्रिप्ट बाय जुदि सैनानै थांखादोंखाय बो ओ एग्जाम नि रूम नि बिसिङाव बना एरेस्ट खायजाकनाय तथा जों सबका विकास नि जों बीजेपी नो चलो पाल्टाय नि सरकार स्लेमा तो जों एग्जाम जेल हाबनो बगै तरिया एग्जाम जेल हाबनो जुदि जों सीट राखै जों उनको रिगला खामो बुट रिगला खामो किन्तु ओबाय ठकाय 2018 सिमि 23 ब्रो इस्तिहार जेता तामो तामो रेखा तामो काउक रेखा आरो बिसिं जों नुगो सुदु तातालनि बगै तातालनि बगै सीमा दङ तातालनि सीमा तैसा हायनो हाय नुखिनाय 2026 एडीसी इलेक्शन तातालनि रिजल्ट दूध का दूध पानी का पानी पुरस्कार खाय नुकजाकनाय आबचिनि विश्वास आबचिनि इमां अब इमांनो जों मुख थांखायनानै बागै जाया नङा खायनो जों महाराष्ट्र लगेरिनानै तियार दङ বিভিন্ন জায়গা সোশ্যাল মিডিয়াও जों नुगो उयां थांलायो पार्टी सेलायो तामुं किन्तु चिनि 47 आम्बासाबो सेमायाब्ले ताबो जों काहामखाय साइमनो महाराष्ट्र साबो हामजा गया ए आम्बासा कन्स्टिट्युएन्सि 47 आम्बासाव 52/48% कंकुलक 48 चिनि कंबारा 52 आरो रेजाल्ट जों परिष्कार फुनुगरिका साबोनि हिनमत दं साबो महाराष्ट्र हामजाक दं जों आबो गुबै कथार जों दंनाय जों आबोनो आसास खायो बयहाय जों 28 तानो 30 तानानै अकक चिन तिप्रा मथा कखनो जों सागला कखनो जों 28 नो 30 माननायनि जों सागला एम्बुलेन्स पाइदों जों फायखान के चलायदों ना साइमानो त्रिपुरा राज्योआव तामो हालचाल चले दं दिनै डाबल इंजिन सरकारनि तामो वानसक मंतुं जों आबो साइमानो दाबो जों साननानै थांखादोंखाय टिटिएडिसिनो 6,500 कोटी जे रां रहरखा किन्तु प्राय 39,000 हाई कोटी त्रिपुरा राज्योनि बाजेट नाम थाने बरक साखा 3.9% रहरखा किन्तु चिनि बरम गोनां सीएम सार पूर्णचंद्र सार स्राय मीडियानि बिसिंतै पत्रिकानि बिसिंतैयो स्राय सायरिखा तदन्त खायरिदि इंक्वायरि खायरिदि नो प्रब्लेम करै तदन्त खायरि नों बाहायखे रां रहरखा ताबुक जों साना स्राय साइमानो 619 कोटीनो ताबुकबो प्राय 300 कोटी हाय रहरिया 1 2 3 1 पेज 2 पेज 3 पेज 4 पेज ताबुक दरा रहरिया टिटिएडिसिनि कर्मचारि रनो जों सेबक खायने रनो सेलारि रिमाया अंटं खाबले ओंखाय बर'नि 6,500 करोड़ 6,500 करोड़ जुदि रि टंखा ओंखाय तो त्रिपुरा राज्यो जों एडिसि जों साइन थाखाबले एडिसिनो अबाहाय बंचित खाये आगामीआव जे ए चिनि मिनिस्टार सामाहाय तावबुकुर खुकनाय हिमाहाय आबो जों किसा मयत खाय मा दङ अबाहाय खाये ब्र ठकाय बाजी सानानि बादे तो ताय त्रिपुरासा जागा तो बीजेपी चलो पाल्टाय तो आं तो नुकलिया ओंखाय ताबो ब्र कायसानो विकल्प रां रिवै चुवाक माखानाय चिनि त्रिपुरासानो कुशले खाये ठकाये आगामी 2026 एडिसि हापं मास लायनायखौ एडिसि माने एडिसि तो एडिसि नब्ले हापं माने हापं स्लायनो मिनिं तामो अब जों चिनि त्रिपुरासारक 20 दफा जातिरक काहामखे सायमानजा एडिसिनो केपचार मा खायनाय एडिसि केपचार तो खाय तोखा गुबैनो साय दङ श्री डॉक्टर मानिक सा एडिसिनो केपचार मा खायनाय माने चिनि बिश्राम गन्जराव हाय आम्बासाराव हाय ताबुक ओको एडिसिनो पुरसभा नाम दंखाले अब बिआइनि बाबे खाय दंखाबले जों चुप दंलाक त्रिपुरा मथा मते दमताक फाइट खायनाय दफानि बागै दफानो रखा खायनानै जों आबो सानान मुचु साबो तातालसा त्रिपुरा मथा बाय केन्द्रीय सरकार त्रिपुरा की चुक्ति खाय माने लैंड पावर पलिटिकल पावर डायरेक्ट फंडिंग विभिन्न चिनि ग्रेटर त्रिपुरा लैंड থেকে शुरू खाये जों एग्रीमेंट खाये भारतनि होम मिनिस्टार एवं त्रिपुरानि चीफ मिनिस्टार एवं चिनि त्रिपुरासानि मिनिस्टार एवं त्रिपुरा राज्योनि चीफ सेक्रेटारि सह एग्रीमेंट खायब्ले अब तो महाराष्ट्रनि सय खायाब्ले आरो दिनै रिनाय खाना रिनाय हिंतनाय साबो तातालसा बरक ताबो किसु नेतारक साबो ओइ जे 1.5 फुटिया नेतारक एक्स एमपि रक ग्रेटर त्रिपुरालेण्ड बर थां डायरेक्ट फंडिंग बर थां त्रिपुरासा जागाव किसु जागाव थां बासन दै दङ जों नुगो बतामो सानानाय किन्तु ब बीजेपी नि तमसा शिकारी
পুরা বিজেপি নি তামসা শিকারি তাবো কয়েকজনা হাতে গোনা দङ বিকাশ দেববর্মা ট্রাইবেল ওয়েলফেয়ার মিনিস্টার বিজেপি নি তামসা শিকারি রেবতী মোহন ত্রিপুরা বিজেপি নি তামসা শিকারি ইভেন বিপেন দেববর্মা तामसा शिकारी बीजेपी आसुक्ति के मांगला जों आबोना ससियेल मिडिया नि बिसिंतै साख्लाय नामचो पाताल कोइना हाय हेबियत नेत्री बर' थांखा महाराष्ट्र शर्ट फिगार नि बागै नुग्लिया माना खाइमालिया फो दागा चपा खाइजाकनाय खाइजाकपुर अबाय साइ दंनाय र बर' थांखा ता विकास देबबर्मानि सिरियल फाइ दंगो बिपिन देबबर्मानि सिरियल फाइ दंगो रेवती मोहन त्रिपुरानि सिरियल फाइ दं इभेन तामिलनाय शांति बाजार एसेम्बली कन्स्टिट्यूशननि एमएलए नि संरकनि सिरियल फाइ दं काउब्रु डिमान्ड खाइफो काउब्रु बा जतनो डिमान्ड खाइबले महाराज किन माना देखाय काउब्रु डिमान्ड खाइदेन तामु नुनो काउब्रु पास न खाइ जाखा एसेम्बली नु देबन नागरि बाय नि काउब्रु सानाय रियां र बुसुक सैमानाय दं आबो स्क्रिप्ट नाम थाने न 10 बोसोर बा लाइनाय ब्ले ओंखाय बा बयबाफोर बा आमेरिका उनो सरगसाकान नक नां दं खामो नों बाफोर हावन से कलाई दंनाय ब्ले अबाय नेतारक किसु जागाव विभिन्न प्रचार ताइबो दंगो शिकारी नाम जाग्रा ओइ जे आनारस बाबा सं जों साइमानो तामो खाइनानै नाय बरक तामो वानसुक जाक दं जों साइमानो जोंबो कम बेसि राजनीति बाय जरित दंमाबा जरा वानसुक नाय खांखाय सुदु तातालनि बादेव ताइ किछु कुरे ताताल सुरुंनानै बीजेपी पार्टी खाय गुबै दफानि सामं खायनानै तिप्रा मथा खायदे ताताल सुरुंनानै बयनो थकायनानै थकाबाजी सावै निजेनि एक सम्पद बारायनानै विकास देबबर्मा आगे तो ल कन्ट्रेक्टार नि लगे रुथाकले कन्ट्रेक्टारिया किन्तु बा रुथाकनायसै कन्ट्रेक्टारनि मेनेजार आबनो कन्ट्रेक्टार हिया मेनेजार आलादा दंगो कन्ट्रेक्टार आलादा दंगो आरो रुथाकते ताबो पेट्रोल पाम्प कयतां थाका बिनि जों साइमामले नों तिप्रा मथानो अर्थनीति केलेंकारी खायो एडिसिनो बंचित खायो नै सानैसा नों पेट्रोल पाम्प कयता खोलाखा निनि एक बरमुरावनो राजबारी हाय नक टांखाले होटेल निनि लेम्बुसारा नक टांखाब्ले निनि गुवाहाटी नक पाइखाब्ले फ्लेक्स पाइखाब्ले नों दिल्ली पाइखाब्ले जों सायाब्ले नो केंद्र सरकारनि फाइनान्स मिनिस्टार थानि नो 1400 कोटी तिप्रासा हामखायने बागै तुमाखाय बो जागाव ड्रेन कायसा सुते खायजाखा जों महारानी परनु खाब्ले थांतै फाइते बिनि नक तो आगे तो हायाब्ले ताबुक तो नु तामनाय अजे 1 मन 2 मन कामन बाय गुली बाय काउफनो वाल रो फातेनानै कोनो मते चान्सेस गरै अबाय नक तांमान नुखना नरक जतनो सोशल मिडिया तो नुकोनो नुगो ताबुकसिनि तिप्रासा उपनगर कसं तंनाय रक सासुक साइमान तं खांखाय बाबो नु तामनो सान तैलुमुरखा आरम्भ कायसे सीमाबद्ध तंब्लेना सीमाबद्ध ने जुदि लाइ खादेनखाय माइबो बिसि चाखादेखाय अक देराखै बिसनाव पटाक साख्लायनानै आगामी 2026 तो फाइने तंगो इलेक्शन ने परे आगामी 2028 महाराष्ट्र नेतृत्व जों एसेम्बली चिनी तिप्रासानि मुख्यमंत्री खायनाय अब 100% जों खायनाय अब जों चांगरी खावै चबा खायनाय जों माइचाना नांगला चांगरी खावै नाव चबा खायनाय जों आसुक जरा ताबो महाराष्ट्र लगे दंगो थानाय फाइट खाय थानाय जतनो हामबाय तिनि फाइ मानजाक फायनाय चिनि ताकुक सोशल मिडिया सनबो बेलेक जनर जरा काहामो चिनि लगे फाइमा बाबरने जरा ने रांचाकनि माइ खालिनो बादे फनो चुंबाय रुथाक फाइमाने बिसिंतो बेलेक हामबाय